खुलुमबाय लोगोफोर देहा हिसाबै एकदम थिग नङा मोजां नङा बिराद उइक जानानै दङ मैया थांनाय हरावहाय थिग 3:30टासोनिफ्राय बिखा साखांनानै जे ओरैबायदि गेस बायदि जाना थानो हायाखै आं हरसे उन्दुनो हायाखै बेजों लोगोसे आरो कर्टआवबो थांनांगौ जादों बोरैबाबा इसोरनि अननायाव इसोरा जुदि नायोब्ला जानुवारि मासावनो जोबहैनो हासिगौ बेजों लोगोसे आं सार लरेन्सखौ थेंक्स बावहरगोन मानो होननानै बुङोब्ला जोंनि एनडिएफबि आफादनिफ्रायना एमएलए दं एमसिएलए दं आरो इएमफोर दं आरो डिपुटि चिफबो दं बिराद दुखुनांथावना बाथ्रा आरोखि बेफोरो जों जेब्ला कर्ट गानो थाङो एनडिएफबिनिफ्राय जाय देरहानानै थांनाय एमएलए आनो होन एमसिएलए आनो होन बा डिपुटि चिफआनो होन बिथांमोननि खुगानिफ्राय माब्लाबाबो मोजां राव गवा माब्लाबाबो मोजां फंसे राव मोजां गवा मोनसे मालाबा सोरबा हाबानो हरनाय बेफोरबायदि कर्ट गाहैनाय समावहाय एसेब्लाबो जोंनि बा जाय हक एडभकेटनो बा गुबुन गुबुनफोरनो बिथांमोननोबो एसेब्लाबो माबा मोनसे होथारनांगौ जायो कर्टआवहाय दिनैहाय आं व्यक्ति हिसाबै स्पेसियेलि आं व्यक्तियै सार लरेन्सनिसिम रोजा रोजा साबायखर बावगोन थेंक्स हरगोन मानो होननानै बुङोब्ला बिथाङा जे बिबो जे जोंखौ बै सारा लरेन्स साराबो जे जोंखौ कर्ट गानायाव एसेब्लाबो सहाय खालामदों पलिटिक्सआ आलादा चेप्टार दे आं बेखौ बुंनो थाङा एकदम आं मालाबाबो बुङा लरेन्स सारनि एगेन्स्टआव मालाबाबो फंसेबाबो बाथ्रा बुंनाय नङा मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय जेब्लानिफ्राय आं कर्ट गानांदों अब्लानिफ्राय सार लरेन्स इस्लारि सारानो जोंखौ बा आंखौ आं गुबुनखौ बुंनो थाङा आंखौ आरोखि प्रत्येक मासावहाय कर्ट गानाय मानाय बिनिखौ हरबाय थायो आनखि आंनि थ्रुयैहाय बा सोरबा सानैसो न'खरखौ सार लरेन्स एमएलए आबो नायहरदों आं जेब्ला बुंहरो अब्लानो सार लरेन्स इस्लारियाबो नायहरदों जा हायो सारा माने सारनिफ्राय आरोखि इसेब्लाबो माबा मोनसे अनसुंथाइ बै न'खरफोरनो हरनो हादों सार लरेन्स इस्लारिया नैबे जयन्त एमएलए निफ्राय बिनि समस्थियावबो बिथाङा एसेब्लाबो सहाय खालामदों आंनि थ्रुयैहाय हरनो हादों सार लरेन्स इस्लारिया आरो गसाइगाव बे साइडजोंबो कयेकजना एसे एनैब्लाबो नांगौखिनिखौ नङाब्लाबो एसे एनैखौब्लाबो हरनो हादों बिनिसिमबो बिनि थाखायबो सार लरेन्स इस्लारिनिसिम रोजा रोजा थेंक्स बावगोन खारन आं दिनै बुंनायनि खारना ओरैबायदिनि थाखाय आं बेखौ बुंथ'नो सानाखैमोन खिन्थु उफाय गैया बेबायदि दोनथाबबाय थाब्लाबो जाया जिहेतु बे सारानि एमएलए आनो जोंखौ एसेब्लाबो नायदों एसेब्लाबो सहाय खालामदों बा कर्टआव गानायनि फैसाफोरखौ एसेब्लाबो हरदों आंल' नङा गुबुननोबो खोनानो मोन्दों हरदों आं बे चेप्टारखौ दोनथ'नो सानदों बा नैबे दा जाखिनि टपिक सावरायनाय बे खोथाखौ आं दोनथ'नो सानदों दाना फैफिनदो गुबुन टपिकआव जिहेतु साननै सानथामसो जाबाय दाखालि जोंनि एक्स एनडिएफबिनिफ्राय सासे बेबो सेनियर बिथाङाबो 1000 कौटिनि बाथ्राखौ बुंदोंमोन बा 1500 कौटिनि बाथ्राखौ बियो बुंदोंमोन लोगोसे सोरबा अनसुंथाइ मोननाय मोनैनि बाथ्राखौबो बुंदोंमोन आं बेखौ बारा बुंनो थाङा खिन्थु थिगैनो दङ बिथांनि बुंनाया 1500 कौटिया बहा दङ हिसाब बिनायनि खोथा बेबो थिगैनो दङ जिहेतु अधिकार दं जिहेतु जोंहा मोनथाय दं बेखौ लानानैसो बिबो बे माबायाखौ अडिटखौ बा जिखिनि बहा बाहायखो बेखिनि बाथ्राखौ सोंनायखौ मोनथाय दं अधिकार दं जोंहा सोंनो हानायनि जिहेतु बिथांमोनखौ जोङो भट होनानै देरहाहोदों हिसाबै जोंहा अधिकाराबो दं आरो मोनथायाबो दं आं बेखौ सानो सोर मा सानो साना बेखौ आं बुंनो थाङा थ' जाय हक बिथाङा 1500 कौटिनि बाथ्राखौबो बुंबाय मोजांनि बाथ्रा आरो बिथांनि सायाव आरोबाव सासे दौलें होननाया बिथांखौ बांलादेशआव आंनो ट्रेनिं
बिथांनि ट्रेनिं सेन्टाराव आंनो टिसि केम्प कमान्डार हिसाबै आंनो दङमोन आरो ट्रेनिं बायखांनायनि उनावबो जोबखांनायनि उनावबो बिसोरो आंनि आन्दारावनो आं जेब्ला केम्प कमान्डार जायो बांलादेशआवहाय अब्लानि समावबो बिसोर दङमोन आं बिनि माखासे बाथ्राखौ बुंनो थाङा बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय आं बाथ्राखौ नैबेखौसो बुंनो लुबैदों बिथाङा थैनो गिनानै लामा ससेनिफ्राय गिदिंफिननाय बेखिनि बाथ्राखौसो आं बुंनो लुबैदों बिथाङा माबायदि जे बिथांखौ थैनो गिनानै लामा ससेनिफ्राय गिदिंफिननाय मानसै आं बेखौ बुंनो लुबैदों मानो होननानै बुङोब्ला जोंनाव जेब्ला 2000 सनावहाय जेनेरेल मिटिं जादोंमोन अब्लानाव जोंनाव सिजफायारनि खुनु खोथायानो फैयाखैमोन 2000 सनाव सेकेन्ड बेटेलियनाव अब्लानि समाव जेनेरेल मिटिं जादों बावहाय 20 जननिबो बारा रिटायार लादों आफादाव 12 मोनसे फरमेशनाव लिरनाय दं 12 बोसोर जुदि जायोब्ला बिथाङा रिटायारबो लानो हायो होननाय मोनसे लिरनाय दंखायो रोखायैनो फरमेशनाव आरो बिखौ गावनो खुनले नायबाय थाखानाय मोनथिबाय थाखानाय किबाजान बियो खायफाया देहाया नोरजिया जायोब्ला बियो ओंखारबोनो हायो रिटायार लाफिननो हायो बेखिनि बाथ्रायाबो लिरनायबो दं किन्तु दिनैहाय बिथांनि बुंनाया आं साबजानाय मोनाखै बिखौ थैनो गिनानै लामा ससेनिफ्राय गिदिंनानै फैनाय बिथाङा थैनो गिनानै लामा ससेनिफ्राय गिदिंफिनबाय थिगैनो दं किन्तु बै रिटायार लानानै फैनाय बिथांमोनखौ मा होनगोन दिनै गोबां मानसियानो जोंनावहाय रिटायार लानानै सिबायफोर दिनै ओरैबो गैया गबिन्द बसुमतारीमोन बायदिया दिनैहाय जाय रिटायार लानानै थानाय जायहा दिनै मस्ट सिनियर लिडारफोर बिथांमोनखौ दिनैसिमबो मोजाङै नायाखै दिनै बुंजाखागोन दौलेङा दिनै बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया साबजानाय जायाखै दिनै साननो हागौ बिथाङा दौलेंमोन बायदि दिनै साननो हागौ आं बिखौ दिनै बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै बिराद देरगाबाय बिराद गोजौ थांदों आं बिराद गोजौ माबाय किन्तु बे नङा बे जायाखै नों गावखौ माइनास खालामना लादों गावखौ गाहायाव खोख्लैनानै लादों नोंनि बेकग्राउन्डखौ बुंनो थाङोब्ला दिनै नों बायदिया सोरनिफ्राय दिनैहाय गिदिर जादों दिनै रन्जन दैमारिनिफ्राय नोंथाङा बै समावहाय लानानै फैदों अब्लानि समाव बिपिएफआ दिनै सरकार सालायदों बिनि उनाव नोंथाङा बिपिएफनिफ्राय खामानि मोननानै दिनैहाय बेखिनि लाइनाव फैदों थिग আছে बेसिम फैबाय मोजांनि बाथ्रा दिनैहाय नोङो सासे मोजां न'खर दानो हाबाय जों मोजांबो मोनदों साबेसे सेंग्राफोरखौ नोङो मोजां खामानियाव बाहायदों आरो साबेसे मानसिफोरखौ नोङो दिनै एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ नों नायदों नों बेखौ नायदों ना नायाखै एसे सिन्था खालामदोंलां भाइ आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन खारन नोंनि न' खाथियावनो नोंनि गामि खाथियावनो जेखाइ होननाय सासे दं दिनै बै जेखाइनि न'खरखौ नोङो नायहैदोंना नों माब्लाबा खामानि मावनानै एसे एनै फैसा बारा जानायखौ बिनि न'आव नों माब्लाबा माल्टिएस्टमखौ लुना हैफेरदोंना आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन नोंनि गामियावनो दं नांजाबनाय गामियावनो मा खालामदों नों जेखाइनि बिमा बायदिया दिनैहाय मा अबस्था जानानै दं दिनै बिथांमोना दिनैसिमबो माल्टिएसनि मुंख्लं जानाय न'खरनि फैसाखौ दिनैसिमबो होनो हायाखै आरो मोनाखै बिसोरो आं प्रत्येकबार थांबानो न'आव हाबैना एसेब्लाबो खबर लाबोयो न'आव थांनो हायाब्लाबो गामियाव सोङो उमुक न'खरा माबायदि जानानै दं जेखाइनि बिदा फंबाय न'खरफोरा माबायदि दं आं खबर लायो एसेब्लाबो दिनै नों बेफोरबायदि थांनानै दिनैसिमबो माब्लाबा हाबैदों नामा नों दिनै सोरखौबा दिनै लामा ससेनिफ्राय थैनायखौ गिनानै फैनाय बाथ्रा बुंनायनि सिगां नों नोंनि गामिनि मानसिफोरखौ एसे नायग्रोनानै नों बेखिनि बाथ्राखौ बुंनाया मोजां मोनथिबाय आं दिनै बुंनो गोसो गैयामोन आंनि बै सासे बिथाङा जाय मानसिया दिनैहाय दाखालि फार्स्ट टाइम 1500 कौटिखौ दिनै अडिट बिदों बिथांनिसिम साबायखरबो होगोन आं मानो होननानै बुङोबा दिनै बियो बिनो हानाय अधिकारा दं आफादाव थानानै बिथाङा एसेब्लाबो कन्ट्रिबिउसन दं नोंथाङा जेसेबां दौलेंमोन बायदिया जेसेबां कन्ट्रिबिउसन दं बै बे जाय आफादाव थांनानै लामा ससेनिफ्राय गिदिंफिनदों बिथाङाबो गोबां कन्ट्रिबिउसन दं बिनो हानायनि अधिकारा दं बेहाबो ओंखायनो अधिकार गैया बा बिपिएफनि खिबु गिदिंफानाय बा इउपिपिएलनि खिबु गिदिंफानाय बे खोथाखौ लाबोनानै जेबो लाब गैया नोंथाङा बे खोथाखौ लाबोनानै बुंनानै जेबो लाब गैया आरो बुंबावगोन आरो लाबोबावोब्ला न'आव थांना सोंफैगोन आं नोंनावहाय माबायदि नोंनि A to Z बाथाबारि खुलिजोबगोन आं बांद्रायखौला
सिदा सिदि बाथ्राखा नोंथाङा सेनियरखौ सेनियरफोर बायदि मान होनोखौ नाजा दिनैसिमबो होबावनो नागिरा नोङो आं बेखिनि बाथ्राखौ बुंबावगोन गबिन्द बसुमतारीखौ आं बुङो गोबां बाथ्रा बुङो आरो बुंलांबायबो थागोन दिनै गबिन्द बसुमतारीमोन बायदिया मा मावदों मा नायदों इन्दि बिनि सोद्रोमाखौ नोंनो दिनै जोंफोरबायदिनो कर्टआव गानो थांनाय फैसा थाइसे हरफिनदोंना गबिन्द बसुमतारीया सोरनोबा न'खरनि सोरबा रान्दिनि न'खर मानसिया दिनै माबा मोनसे बिबा हरफिनदोंना दलेन खोन्थानो हागोन ना माब्लाबा नोङो गबिन्द बसुमतारीया हरनाय रेकर्ड दंना जोंफोर थाङोब्ला लामा ससेनिफ्राय गेट मोनसे खेंना होजाबावा बेफोरबायदि लेभेल मारिनानै थायो जों दिनै लरेन्स सारखौ जों थेंक्स होगोन इउपिपिएलआनो जा मायानो जा जिखियानो पार्टियानो जाया मानो गोजोननायखौ बावहरगोन खारन दिनै लरेन्स इस्लारि सारा जोंखौ नायनांगौनि दरखार गैयामोन बिहा दिनै बिथाङा दिनैहाय मोनसे आफादनिफ्राय फैनाय बियो बिखिनिखौ नायाब्लाबो जायोमोन खिन्थु उपाय गैया बियो नायनो गोनां बायधता जाना फैदों अननाय दं जायफ्रा दिनैहाय सेक्रिफाइस खालामनानै फैनाय दुखु दाहा लाबोनाय खद गानांबाय थानाय दिनै बिथांमोनखौ अननाय दं आंखौल' नङा गोबांखौनो नायो बियो बुंनो थांबावला आङो थ' जोबथारनायाव आं बेखौल' बुंगोन दौलेङा बेफोरबायदि बाथ्रा बुङा लाफानो फंबाया बिदि बुङा लाफानो बा एसे गुबुन एंगेलाव बाथ्राखौ बुङोब्ला मोजां जागोन आरो जिहेतु नोंनि दाखालि जिखिनि स्टेटमेन्ट होनाय मोनसेबो बियो नोंनि खुगायाव जा गोसोखांनानै बुंनाय गोसोखांनानै फैनाय बेखौसो बुंनाय बायदि नुदों थ' जोबथारनायाव आं गोलाव बाथ्रा बुंनो नागिराखै गोबां खोथा बुंबाय बावहाय जुदि गोरोन्थिफोर बाथ्रा बुंदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनाय थाखाबाय जोबथारनायाव आं बेखौनो बुंगोन सार लरेन्स इस्लारिनिसिम जिहेतु सार लरेन्स इस्लारिया जोंखौ एभ्रि मान्थ कर्ट गानायनि जा एसे एनै हायो एमाउन्ट बुंनो थाङा आं जा एसे एनै हरो कर्टआव गानायनि बिनि हरनायनि थाखाय सार लरेन्स इस्लारिनिसिम रोजा रोजा थेंक्स बावहरनायजों लोगोसे आंनि भिडिअखौ बावहायनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि